ताखुक बुखुग्रक वान सुगि नायदि आ सालनि कग्रक माफा गोमाजाक बोसा गोमाजाक ताखुक बुखुक अगमाय गोरै सागरि गोरै नखानो नखुं ओंखा मगलनि मोगदै रानि थांबायखा चिरिकमा खरां खोनानाय गोरैखा खाजा बामसावै नखा नायसायब नुग्लिया मुंसानि पहर अ साल ताल आथुकुरि सयखे सादि नुक दंगै बुजथुम बाजा फायदि बुमा गोमाजाक चेर जायगा बोसारक तकमा कसमबाय फिरिं जाकमा बाय ओंबायखा अराय बर' Silai
बुंबाय तिनि नरजतन सिओ अलरेडी आनि द प्रेजेंट प्रेसिडेंट जीएस द एक्स प्रेसिडेंट बर एक्सप्लेन खायके जों तिनि 8 जानुवारि जों तामनि बागै तिनि और ब्लैक द ऑब्जर्व खायन नांखाम नरक सिओ जे लास्ट 2019 8 जानुवारि जों सारा नॉर्थ ईस्ट जों और स्ट्राइक कॉल खायके अपने पार्ट हिसाबै टीएसएफ त्रिपुरा राज्य गोबां जगह पिकेटिंग खायके स्पेशली जों हाईवे जगह ब्लॉक खायके सेम टाइम न पार्लियामेंट बिल निति कोन बरक डिबेट चलि दङ जों जेफ्राव अ टाइम 1 to 2 130 आमा हाइचरावनो जोंनो आट कैसेफोर चिनोफोर अटैक खानि सुरु खायके गुलि जों डाइरेक्ट गुलि कक्सबा नखा जोंनि अलरेडी जों बिसकान्ट्रि जों और खायजमानि 5 जन गुलि नांजागाते गोबां बरक अन दिनखा आबोनि रेफरेंस 8 तारिख जावनो बरक बिल पास खायफैखा फेबा नेक्स्ट डे वन बरक राज्य सभा पास खायन तंगमानि त्रिपुराव स्पेशल त्रिपुरानि मेंशन खायो आफ्रो नि जे होम मिनिस्टर राजनाथ सिंह और बिल पास खायरगलिया गाबोन रेफरेंस चिनी जे गुलि कुनांजाक चिनी खरकबा ते प्लस ते 10-12 जन चिनी वुंडेड इवन चिनी जे एम्बुलेंस गुलि नांजा बरगनो तुई हाचिनि से दसराम चमनिव तेसरक बरगनो एम्बुलेंस नि जे पेशेंट प्लस ड्राइवर फन बरक बुखा गाबक त्रिपुरा राज्य सारा वर्ल्ड न कैसाम नजिर बिहिन आबनि एगेंस्ट इन मेमोरी ऑफ एगेंस्ट एवरी डे थांनाय 2020 सिम जों वानसुका जों 8 जानुवारि एवरी डे ब्लैक डे हिसाबै ऑब्जर्व खायजानाय फेबा चिनि जे मुभमेंट आम जों खायमानि बिसिंग बर 2019 जे 8 जानुवारि 9 जानुवारि बर जे बिल पास खालिया फनो इलेक्शन परे ते होम मिनिस्टर चेंज खा अमित शाह फाइमन होले न सेम इयर 2019 नरक सिव जे 11 डिसेम्बर 2000 सारिखनि 10 टा टाइम बर बिल पास खायरेखा राज्य सभा वो गए जों सारा नॉर्थ ईस्ट का जों 11 डिसेम्बर न ब्लैक डे पालियो ते त्रिपुरा का जों डिसेम्बर का टीएसएफ स्पेशल बुपालि पालियो टीएसएफ और 8 जानुवारि जों ब्लैक डे हिसाबै सारा बছर आज जे 5 जन गुलि नांजाक बल ओनडे नांजाक बंगने मुजु खायै सीआईबी नि अगेंस्ट सिनि अफ अम कासे सिनि कैलेंडर प्रोग्राम नाय आं सिनि प्रेजेंट टीएसआर अबनो जों ऑब्जर्व खायथांनाय ते आं कक सालियाम सिनि जरा अलरेडी जों नुइथांखाम तिनि सालो बाहायके इन्जुरदों रंनो बसकांगो तुबुय मुइतुनि पान मुइतु खायजाकनाय दा बो बाहायके स्टेप ना हागोन जों नायदिम जों लास्ट इयार जों जे मानसाक नाहाका स्पेशल पारगान दसरम गान दङ खरक बाना जों सब समय बरनो बसकांगो तुइमे फनो जों जे मानसाक जों बरनो बसकांगो तुबुय बरनो जों बरम रितङ जे बरसिनि कायसा फाइटर फ्रीडम फाइटर हिसाबै जों बरनो ट्रेड खायो बरनो रिकगनाइज खायो आउन बागै जे मानसाक सिनि हयते टीएसएम हयते पूरा दफान हयते जों बरनो बरम रितङ आम अलवेज माय फनो जों बरनि बुमुं ते सब समय खोजागै दंनाय माने ओ जे ब्लैक डेटा 11 डिसेम्बर आम 11 डिसेम्बर एवरी ईयर के सारा नॉर्थ ईस्ट ब्लैक डे जों तिनि जे पालिमा कायके पालिने सारा नॉर्थ ईस्ट 8 जानुवारि के ओनली त्रिपुरा टीएसएफ पालिनाय ब्लैक डे दैट मीन्स त्रिपुरा दुई बार पालि जानाय टीएसएफ नेसुबाय कय वाइसा 11 डिसेम्बर 8 जानुवारि के स्पेशल टीएसएफ पालि जानाय बिश्वजित खलय तब टीएसएम नि फॉर्मर जनरल सेक्रेटरी 2019 नाव जतन सिओ सीएबी तंगमानि आफर जों प्रोटेस्ट खाना थांथानि अ जागाव न अ राइट एकदम प्लेस न जों सीएबी नि अगेंस्ट खायतंफुरो चिनि पुलिस प्रशासन रक चिनि प्रोटेस्ट नि उपरै फायरिंग पूरा फायरिंग खायै चिनि अ जागानि अ चिनि टीएसएफ नि प्रोटेस्ट नि बर रक इनजिउ दंखा नर जतन सिओ जरा प्रेस मीडिया रक जों अ जागानि चिमिन खारमां माथां काचिन उपरै एमन गुलि बरसन खायखा जे चिन बर पूरा एकदम माने वानामा सिंसांनि थांखा सो नाइदे तिनिन हाइदिनो अ ब्लैक डे अम माइनार नारगो जे चिनी आंदोलन चिनी जे आंदोलन जे लास्ट चिनी पार्लियामेंट आदपुर चलि दङ पार्लियामेंट क काखा जे नॉर्थ ईस्ट नि आंदोलन जे तिप्राहानि अ आंदोलन गुलि जाव नांखानि किन्तु पार्लियामेंट सय अमित बायसा मासाका किन्तु तिनि आं सानमुखो मसे चिनी आंदोलन जिरो बेथंलिया तानबा हिमालय जों 100% अचिव खायमी एफनो चिनो आंदोलन तिनि जों 2019 नि जे ड्राफ्टिंग तंमाबाय 2020 नि जे ड्राफ्टिंग किन्तु चेंज जोंनि थांगा ताबुक तिनि जों नुखा जे चिनि शेड्यूल एरिया ओ नॉर्थ ईस्ट जतो शेड्यूल एरिया ओ किन्तु सीए नो एग्जाम्पशन खायरिखा सीएबी नो सो डेट जों चिनि अ प्रोटेस्ट नि ऊपर जे गुलि खायमानि प्लस चिनि अ हाव तिनि सीए जा चलि तंमन जे हिं साजाका जों प्रेस मीडिया जे सेंट्रल गवर्नमेंट अमनो लागू खायरिखा बाट हाइपन तिनि हाइदिनो नॉर्थ ईस्ट गरङै किन्तु मनि प्रोटेस्ट तिनि चलि तंखौ
आसाम अलरेडि चलि दंखौ नुगौ जों बहायनो चिन टिएस हयते जों मनखौनि मानिनाय मिया जों जेसे गोथां दंसा टिएस दंसा जों सियानो जों प्रटेस्ट खायथानाय इन्डियान कन्स्टिट्यूशन एनी टाइम चेंज जों मानो एमेन्डमेन्ट जों मानो सो आमबाय जों डोन्ट वरी जों जदि थांजा दंगाके चिनि जदि प्रटेस्ट चलि दंगाके जोंनि चिन आसा बर्षा दं जों हमना एमेन्डमेन्ट खायना होन माफिनाय ताबुक आदराव आबाके एक्सिडेन्ट नंनाय रखनि बिसिंगो खराब बुसक दुखमान नाय रखनि बिसिंगो ताबुक सा जरते काहाम तं बो पोजिशनाव तं बरकनि साख खांगेराव औ जों नरब साइमान ना चिन ताखुक मटम ताबो एडमिटेड बो हस्पिटाल बनो बिनि पार्सनल बेपारो जों खालामनि गंके चिनि विजिट बु खायनाय का चिनि सेंट्रल कमिटि रो बिनि उपरै नाकि बोले आक्रमण खा आमदिके जों खानावो गंके आबो ताबो बुदय हस्पिटाल एडमिटेड बो ताबो तो हस्पिटाल ना बो न सबायखा मिया बुदय रिक्सा रिलिज खाना गंके सो दुखित आबो बो जों चिनि केसो दंगो चिनि नलेज दंगो जों आबो तेबो फादर जों स्टेप थांनाय दं साका एडिसि आमसायो सीए इमप्लिमेन्ट खायजाग्लाखनो जे साप्लाय जागमाने आपनि बिसिङाव नरकनि ताबुक स्टेप ना हारमोन जाम টিএসএফ কোনো সময় গছিনো হাইয়া ব ইমপ্লিমেন্ট ফানো খালাই দंथ टिप्रा हावो सीए इमप्लिमेन्ट खालाय मांगला টিএসএফ आबनो बिनि हारमो जन देबरमा টিএসএफ जनरल सेक्रेटारि तामनि बागै नरकनि किने ब्लेक पलाय जागै दं सिंसिव थानाय 2019 8 तारिख जानुवारि वो जे টিএসএफ बाय कबक जागैरि हिनै जे सिटिजनशिप एमेन्डमेन्ट बिल न कासुथिनि वो सिनि प्रोटेस्टार दि साकावो जे आक्रमण खाबिनि फायर खाबिनि आबन टिसिं तिनि ब्लेक डे आमस बिसि ब्रुम ब्रुम पालायजाक थांनाय आ छलो खराब बुसक पार्टी मंगो आबाके इन्जुरदों था ताबसा दरतै बरकनि बाहाय बो कन्डिशनाव दं आ एक्सिडेन्ट तंमोन आ जरन एक्सिडेन्ट नारो आ जरबो सोंनुगो खरकबा इन्जुरदों खा आरो सिङाव सिनि सुमित गुलि हाबका बन ट्रिटमेन्ट खा ताव बका हामो मटमटी